deh. Mama kenai beda kayu. Five, 6, 7, go! 1, 2, 3, and 4. 5, 6, sanganan. Jai Hind, besom awang da Naukata Suklayaw, MD Dance Academy. Goजोननाय थाबाय सार. Dani Suklayaw मोनफैबाय बेनिफ्राय फंबायनि डान्स एकाडेमियाव हाबफैबाय दा बेसेबांसो गोबाव जाखो बे डान्स एकाडेमिया बे डान्स एकाडेमिया जों गोदानैनो गायसनदों मेक्सिमाम 5 months जाबाय गिबियाव दंमोन जोंहा सिजनि डान्स एकाडेमियाव आं फोरोङोमोन आरो बिनि आगोलाव आं स्कुल खुलिदों मोनसे बगिबगि डान्स स्कुल होननाय हेरगावआव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बियो दिनै मेक्सिमाम 15 बोसोरसो जाबाय बगिबगि डान्स एकाडेमिया आरो ओमफ्राय नैबे जोंनिया 6 months रानिं आरो साबेसेसो स्टुडेन्ट गथ'फोर दायो 37 जाना दङ आरो स्टुडेन्टआ बेहाय ओमफ्राय गुबुन स्कुलफोराव बिदिनो 45 बेसेबांसो लायो मान्थलि मान्थलि आङो 400 लायो माने फोरोंगुरुफ्राबो 8 जोनसो दङ बेनिखायनो बेखिनि फिसखौ लानो गोनां जायो जोङो जोंनि जिथु कालचार बे कालचारनि बिभिन्न धरन साबजेक्ट थायो जेरैहाय हिप हप रिलिजिकेल कन्टेम्परारि ब्रेकिं सालसा पपिं आरो जेरैहाय बर'नि ट्रेडिशनेल आरो फक डान्स मडार्न डान्स माने बायदिसिनानि साबजेक्ट थायो आरोना बे साबजेक्टआव माने मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो गुबुन गुबुन टिचार लानाय जायो थ' बेनिखायनो बेबायदि टिचार लानाय जायो आरो नोंसोरो खै मानसो जाखो डान्स प्रेक्टिस खालामनाया हा गोबाव जाबाय दासो गोदान ना फरायबाय दंना आगैमोन मा क्लासाव फरायो नोंसोरो नोंला हायाखै 5 बेयावनो फरायजोबो बेयावहायनो नोंसोरनि जायगायावनो मोजां डान्स खालामगोन ना खालामगोन ना खालामा ओमफ्राय मोजां फरायगोन ना फराया फरायगोन दा सुपार डान्सआव सोर मोसागासिनो दं बर' सुपार डान्स 5आव सोर मोसागासिनो दं बर' नायनायाखै अपसारा बर' बबेनि बियो मिथिना मिथिया मिथिया अपसारा बर' मोसागासिनो दंना नै नायाखै नायदे आगैमोन नोंसोरबो बेफोरबायदि जानो हागोन ना हानांगोन ना नोंसोर गोसो होबा हागोन हायोना गासैबो मानसिया गोसो होयोब्ला हायो दे फरायनायखौबो मोजां खालाम बेनिफ्राय डान्सखौबो मोजां खालाम ना नोंसोर दा डान्स मोसानो लुबैनानै डान्स फोरोंजानो फैदो नंना नङा अब्ला गोसो होनानै मोसानानै थां जा 2 घन्टा 3 घन्टा ना ओमफ्राय न'आव थांनानै फरायलायदो ओमफ्राय फरायनानै मेङोब्ला डान्स प्रेक्टिस खालामलायदो दसे सम नंना नङा फरायलाय डान्स प्रेक्टिस खालामलाय अब्लानिया मानो हाया बेयाव फैनानै मोसायालासिनो थाबायथिंबाय थाबा फैलायबाय थांलायबाय न'आवबो मोजां फरायाब्ला जेबो जानो हानाय नङा आगैमोन ना मोजां दा गथ'निफ्रायनो देरबा हानाय नङा आं बायदि बोराय जाबा नोंसोरबो गिदिर सिख्ला जाबा जानोबा उन्दैयावनो दे बिनानावमोन दे मोजां गोसो होनानै मोसाथारलाय मोजां सोलोंलाय मोजां डेन्सार जानो हायो ने खस्थ' खालामब्लासो मोजां डेन्सार जानो हागोन खस्थ' खालामथार दे मोजां डेन्सार जानोब्ला अब्लानिया नोंसोरनो नाम जागोन दा नै दा सासे बर'नि सुपार डेन्साराव खैजोन जागोन 2 जानोसै ना बेबारजो मासुम मासुमानो बयसबो नबजित दा आरो मोजां दे आगैमोन खस्थ' खालाम दे मोजां सोलों बेयावनो जायगायावनो नोंसोरनि गामि खाथियावनो डान्स मोसाग्रा फोरोंग्रा फैदो ना गोजानावथ' थांनाखै स्कुलाबो खाथियावनो मोजां फराय गोरों जा फरायनानै साख्रिबो मोनगोन बरिया मोसानानैबो गोरोंथार जायोब्ला मोसानानैबो फैसा खामायनो हागोन जाबाय मोजांबो फरायाब्ला मोजांबो डान्स मोसायाब्ला गोसो होना मोसादो आगैमोन दे आरो फरायनाया खमि जानाङा खोनाबाय
मोजां फराय खस्थ' मस्थ' न'फोराव जा दङ बेखौनो जानानै मोजां खस्थ' मस्थ' फराय दे फालतु गिदिंथिंलाबायबाय थाना मबाइलाव फालतु भिडिअ नायबाय थास्लायस्लाय डान्सखौनो मोसाबाय था खोनाबाय फालतु शर्ट्स नायस्लायस्लाय डान्सखौनो मोसाबाय था बुजिद' नोंबो फरायबाय था मोननैल' खामानिखौ माव फरायनाय आरो मोसानाय नंना नङा अब्लानो नोंसोरबो गोरों जागोन सानसे समाव मा जेरै दा सासे बर' आरोबाव नाम खामायदोंसै नाम खामायनो हागोन हाया खस्थ' खालामबासो नोंसोरखौ सिनायगोन नङाबाथ' सहसाव सिनायनाय नङा रावबो ना खस्थ' खालामनानै गोरों जायो गोजोन थाबाय सार बिखिनाखौ हेफाजाब होनो थाखाय आरो ना गोसोखौ James ada yang pesan dari sini aneh. One and two and three and four. Five, 6, 7, go. 1 and 2, 3 and 4. Go. 1 and 2, 3 and 4. 5, 6, 7, go. 1 and 2, 3 and 4. Ibu setelah udah nggak? Ya, yang nak tanggung baik. Sama. Starting pen lah deh. Ini berapa? 5, 6, 7, go. 1, 2, 3 and 4. 1 and 2, 3 and 4. Dapat? Dia ada. Start di belakang sini nggak? Ikan nak minum no? 5, 6, 7, go. And 3 and 4. Want to back? Besar serang. 5 and 6. Baru start kan? Hai tu sama saja. 5, 6, 7, go. 1, 2, 3 and 4. 5, 6, sanganan. 5 and 6. Sampai mana? Baju ya James ada yang pesan lagi naga sini kita. Baju naik ada yang pesan